खुलुमबाय नोंथांमोनखौ गोदान मोनसे भिडिअ बयखौ बरायबाय तो जोङो ट्राइबेल मानसि सिदा सादा मानसि नङा होमबा जोङो जि बुङो बेखौनो माने खोथा होयोबा जों खोथाखौ लाखियो जों मावनानै देखायो जोङो एखमबा एखमबा जोंहा मा जायो बारा जायो तारमाने जों माने सोरखौबा माने मायबा होनो थांनायाव जोंहा बारा होफ्लाङो तारमाने जोङो होनायाव इमान माने मालायनो होनायाव इमान माने गाज्रि नङा जोङो नङा होमबा जोङो सिदा सादा मानसि ट्राइबेल हिसाबै जोङो ट्राइबेल मानसि नालाय बिराद सिदा सादा जोङो जि बुङो माने एकदमबारे न बारासो होगोन तारमाने बिबाथाय मायबा बिबाथाय खिन्थु बियाखै खिन्थु बियालाखैनो दिनै हाग्रामा महिलारि बिथाङा जुबिन गार्गनि मुङाव 30 बिगा हायाव 30 करोड़नि मा होनना बुङो बेखौ पार्क बनायनो थांगासिनो दङ दा बेयाव जोंहा बुंनो गोनां जेबो गैया दा बुंनो गोनां बाथ्राया बेयावसो जे दिनै असम सरकारा बा भारत सरकारा जोंनो जासिनानै होदो नामा न बर'फोर नोंसोर नैखौ ला होननानै जासिनानै होआखै नङा होमबा न बर'फोर नोंसोरनि मुङाव गोदोर माने इउनिभारसिटि बनायगोन बड'फानि नामाव बुङाखै नङा होमबा तो मेन स्ट्रिमनि मानसिफोरा मा मिथिबायना जेब्लायबो जोंनि माने मोजांखौ हास्थाया जोंनि माने मोजां जाजानायखौ लुगैया जेब्लानाखि बड'फानि मुङाव दिल्लीयाव जि रास्ता नामाकरन खालामनाय जादोंमोन बै समाव असमनि जिमान जि मेइन स्ट्रिमनि माने इन्टेलेक्सुयेलफोर दङमोन बै इन्टेलेक्सुयेलफोरा मा खालामदोंमोन मिथिबायना बहुत मेगन सादोंमोन बर'फोरा दिल्ली हेनाव आमुक खालामहैबाय तामुक खालामहैबाय होननानै माने बिसोरो बिराद मेगन सादोंमोन बहुत माने बिसोरनि गेजेराव सावरायनाय जादोंमोन रायलायनाय जादोंमोन आमुक खालामहैबायनो तुमुक खालामहैबायनो होननानै तो जेब्लायबो माने मेइन स्ट्रिमनि मानसिफोरा बा इन्टेलेक्सुयेलफोरा जोंनि मोजांखौ हास्थाया जोंनि मोजां जाजानायखौ लुगैया ओंखायनो जोंनो दिनैनि तारिखाव जासिनाबो होआखै न माबा मोनसे लानानै होआखै किन्तु दिनै जोंनि बर'फोरा दिनै मा खालामदों दिनै हाग्रामा महिलारि बिथाङा जासिनानै होदों दिनै ट्राइबेल एबा हानि पाट्टाखौबो जासिनानै होनो नागिरो बिथाङा नोंनो मा नांगौ एसटि नांगौना हानि पाट्टाखौ नांगौ होननानै जासिजालायो दा थिग बिदिनो जुबिन गार्गनि नामावबो बिथाङा 30 बिगा हायाव बिथाङा 30 करोड़नि मोनसे माने मा बनायनो थांगासिनो दङ मेम'रियेल पार्क बनायनो थांगासिनो दङ नाथाय बाथ्राया जाहैबाय खिन्थु जोंनि जेमानसि गेदेमा सुबुंफोर दङ सुजित नार्जारी जा बड'फा जा गुबुन गुबुन गेदेमा सुबुंफोर दङ बिनि मुङाव मुंख्लंफोरनि मुङाव खिन्थु गोदोर बिदि माने पार्क बनायगोन बेबायदि माने प्रजेक्ट लानाय जायाखै दिनै बड'फानि जि जायगाखौ साखोन सिखोन खालामनानै मोनसे बेलेग माने महर होनांगौमोन तो बेखौबो मावाखै दिनै हाग्रामा महिलारि बिथाङा खिन्थु दिनै गुबुन माने दिनै गुबुन नङा देसन दिनै बुंनो थाङोबा जोंनियावबो बहुत कन्ट्रिबिउसन दङ नङा होमबा जुबिन गार्गआ बहुत कन्ट्रिबिउसन दङ जोंनियावबो बहुत मेथाइ रोजाबदों बिथाङा खिन्थु बे नङा जे माने सब बुस्थु माने एकदम नांगौनि बारा होनांगौ बे नङा होनायाव बादा गैया जोंहा पार्क बनायदों जुबिन गार्गनि नामाव बादा गैया खिन्थु उजनि अखमाव आपार आसाम साइडआव जोंनो बड'फानि मुङाव इउनिभारसिटि होदोना मोनसे मिनि गोदोर स्टेडियाम बनायदोना बनायाखै नङा होमबा तो गुवाहाटीयावनो गैया दिन तारिखाव बड'फानि मुङाव सुजित नार्जारिनि मुङाव गोदोर मोनसे अडिट'रियाम हल दङ ना गैया जोंनो जासिनानै होआखै दिन तारिखाव जोङो बिखौसो लाना फैदों दिनै दिल्लीनि रास्ताखौ बड'फानि मुङाव खालामनाया जोंनो जासिना होदों नामा जोंनो जासिना होआखै जों बिदों जोंनो दिल्लीयाव बड'फानि मुङाव मोनसे रास्ता नांगौ होननानै जों बिनायावसो जोङो मोन्दों बेखौबो खिन्थु जोंनो भारत सरकार आसाम सरकारा मालाबा जासिनानै होगोन बे नङा खिन्थु आसामनि जिमान जि इन्टेलेक्सुयेल आसाम सरकार जा भारत सरकार जा एकदमबारे जोंनो जासिनानै होआ दे बे सिदा खोथा तो बेखायनो जों मोनसे समाव जों बिदिनो बिख'नानै जों बड'लेण्डखौ लाना फैनांगोन जोंनो बड'लेण्डखौ जोंनो जासिनानै होआ आसाम सरकारा भारत सरकार जासिनानै होआ जोंनो तो बेखायनो जोङो बे बड'लेण्डखौ जोङो सानसे समाव बिख'नानै लाना फैनांगोन तारमाने नङा होमबा